Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। आं दा बङाइगाव दङ दै रायजो राजाफोर। बिनि सिगांथ' आङो रङियाव दंमोन आरो बिनि सिगां आङो बेंटल कलेजाव दंमोन। बेंटल कलेजाव मानि थाखाय थांदोंमोन आं बेखौ फोरमायगोन आरो लोगोसे दाख्लै बावनिफ्राय आं भिडिअ बानायनो नाजादोंमोन सासे आबै माने अबर' बिथाङा माने बिराद जोंखौ मा बुंदों जोंनि बर' जातिखौ गुन्दा बर' गुन्दा एबसु गुन्दा हेन टेन बुंदों आरो बिनि सायाव रिप्लाय होनो सानदोंमोन आं बाट आं उन्दै सासे सुबुङा रिप्लाय होनायाव बेहा भेलुएबल जानाय नङा बायदि सानदों आरोना थ' बेखौ रिप्लाय होनोब्ला सासे जोंनि बर' जातिनिफ्रायनो सासे बैसोगोरा आबैमोन बे आबै बायदि आरोना बे अबराव आबै बायदि जानांगोन आरोना जाहाथे बे रिप्लाय होनो हानाय नङाब्ला मा सानगोन जे हुरु लरा कि जाने बर' हिस्टरि बा आमार हिस्टरि कि जाने कि खबर नङा होमबा बेबायदि जायो आरोना स' बिदिब्ला जे बैसोगोरा जुदि जायोब्ला बेयाव बुंनो हायोब्ला बेयाव माने होमबाना राइटसफुल जागोन आरोना बा मा होनोब्ला मिनिंफुल जागोन आरोना बेयाव जेरै हमना ला जा सानसुमा खुंगुर बैसोमुतारि सारमोन बायदिया बेवहाय रिप्लाय होनो हायो आरो नाथाय सानसुमा खुंगुर बैसोमुतारि मोन बायदिया बोरै रिप्लाय होनो बेफोरबायदि सुबुंजों गावसोरजों मिलायनाय सुबुंखौसो रिप्लाय होगोन बिसोरो नङा होमबा स' बेबायदिनो सानसुमा खुंगुर बैसोमुतारि सारल' नङा गोबां माने दङ बर'फोरनि गेजेराव बैसो जानाय सुबुंफोर जाय ससाइटिनि सोमोन्दै बर' जातिनि सोमोन्दै मोनथिगौ बिथांमोनहाबो रिप्लाय होनो हायो बाट आं नागिरगासिनो दं गैया सोरबाफोर रिप्लाय होथावनो हानाय बैसो जानाय सुबुङा जागोन नामा थ' बैसो जानाय मोनो बाट बुंनो रोङा बुंनो हाया रिप्लाय होनो हाया बेबायदि आरोना दा जों रिप्लाय होबाबो बिनि देहायाव नांनाय नंखाया मानो होनबा लरा खालि परहि जन्म हुआ मानु तू की खबर आइसे यार रिप्लाय दिबो आइसे ओरैबायदि नङा होमबा नाजाने एखौ बर' किथिया आइसिलै बा माने असमिया किथिया आइसिलै आहम किथिया हसिलै ओरैसो ओरै जागोन आरोना खोथाया स' बेनिखायनो बैसोगोरा बेजों समान जायोब्ला रिप्लाय होनायाव एसे मोजां जायो आरोना रायजो राजाफोर नागिरबाय थादोंमोन आङो आरो लोगोसे बेबायदिनो जोंनि बर'निफ्राय सोरबाफोर जुदि आबैमोन दंब्ला बिथांमोनखौ भिडिअ बानायनानै रिप्लाय होनानै हो जाहाथे मोजां मोनगोन स' आं बेखौनो बुंगोन नानि আমি বড় মানুহে গুণ্ডা নহয় আমাৰ এপছু মানে গুণ্ডা নহয় আমাৰ এপছু এইটো ছাত্ৰ সন্থা এইটো ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন হয় আৰু ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন কেতিয়াও গুণ্ডা নহয় आं बे बाथ्राखौसो बुंगोन जे जों माने खौसेथि जायोब्ला रावबो बेबायदि जेबो बुंबाबो लाब गैया प्रफिट गैया जों दायो जुदि खौसेथि जानानै सोरबा सासे जायगानिफ्राय जोंनि बर' मानसि सोरबा बुरि मानसि आबै जानाय मानसि आबौ जानाय मानसि जुदि बुंथावनो हानाय जुदि सुबुं दङब्ला होनानै हो आगारनानै हो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ निस्सय सासे अबर' आबैया मा बुंदों बर' गुन्दा होनदों एबसु गुन्दा बायदिसिना हेनटेन बुंदों आरोना दा माबा आयेन लागे जास्टिस लागे होनना बुंदों मानि थाखाय माबा मोनसे क्लिप्स आरोना भाइरेल जादों बबेबा मोनसे टपिकनि सायाव रायज्लायनाय जादोंमोन जानांगौ बे बुस्थुआ माने बे बुंनाया आरोना बबेबा मोनसे टपिकनि सायाव जादोंमोन जानांगौ बाट बे टपिकनि सायाव जि रायज्लायनाय बे टपिकनि सायाव जि रायज्लायनाय बे फुरा रायज्लायनायखौ होआखै जास्ट माने क्लिप्सखौल' होदों स' बेनिखायनो आं जेबो बाथ्रा मोनथिस'नो हायाखै अब्लाबो बर'खौ गुन्दा होनदों अब्लाबो माने एबसुखौ गुन्दा होननायखौ आङो बे बाथ्राखौ आं दुखु मोनदों आंनि मोदोमनि थैया जि गुदुं जादों नाथाय गुदुं जाबाबो सासे आबै मानसि बारा बैसोआनो गैखाला बेजों नांलायनानै मा लाब जागोन साननानै आङो सिरि थादों अब्लाबो सासे जोंनि बर' जातिनिफ्राय बर'आ माने बैसो जानाय सुबुं आबैमोन जुदि मोनोब्ला बिसोरखौ रिप्लाय होनो हानाय बायदि जागौमोन आरोना नागिरदों आं मोनाखै स' नोंथांमोना जुदि मोनोब्ला प्लिज भिडिअ बानायनानै रिप्लाय खालामनो हर आरो लोगोसे नोंथांमोना चेनेल आपल'ड खालामनो बादोंब्ला जोंनि चेनेलाव हरबानो जाबाय 7740039057 बेंटल कलेजाव आं मानो थांदोंमोन रङियाव मानो थांदोंमोन बेंटल कलेजनिखौ खोन्थाग्रोनोसै आं बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसना मोनसे थांखि लादों जे फुरा आसामानो जा बिटिआरआनो जा बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो सुबुंफोरनो फ्रि आइ चेकआप खालामनानै होगोन नोंथांमोननि मेगनाव जुदि प्रब्लेम जादोंबा बेवहाय बे मेगननि प्रब्लेमखौ चेकआप खालामना होगोन फ्रियावनो आरो मेडिसिनखौबो फ्रियावनो हरगोन नोंथांमोननो मेगनाव माबा मेडिसिन सारनाय गासिबो आरो सार्टिफाइड डक्टरजों दं जोंहा आरो लोगोसे बे बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसना गासिबो मोनफ्रोमबो कलेजाव थांनो थाखाय लुबैयो बेयावनो मोनफ्रोमबो कलेजनि फोरोंगुरु एबा प्रिन्सिपाल आरो प्रफेसारफोरनिसिम मोनसे खावलायनाय जाहाथे जों नोंथांमोना जोंनो मोनसे प्लेस होयो जायगा होयो जाहाथे नोंथांमोननि फरायसालिनि सिङाव थानाय फरायसुलु आरो फरायसुलिफोरनि जे मेगनाव जे प्रब्लेम जानाय बेखौ जोङो फ्रि आइ चेकआप खालामना होनो हायो स' बेखौनो आं माने मोनसे आर'ज खालामहरनाय थाबाय आरो मोनसे गुबुन फारसेथिं जे बेंटल कलेजाव आं मानो फैदोंमोन सरि रङियाव फैदोंमोन होनबा 5 जुनाव जानो गोनां अल बड' इउटुबार माने जे मिट जागोन बिनि जायगाखौ आं नायहैदोंमोन स' बिनि गेजेराव सोरबा सासे नङा सोरबा सासेयाथ' गोसो होनानै नाजाखाथारनांसिनानो बै समाव जोङो एक्सट्रा इउटुबार प्रान्जल ओमफ्राय बिनि गेजेराव मेहेरवारि जों गोबां खस्थ' खालामदोंमोन बै समाव नाजादोंमोन खिन्थु हास्लाबासैमोन एबारनि खेबावहाय खिन्थु नाजाथारनोसै मानो होनोब्ला जोङो बयबो रायज्लायलायनायनि गेजेरजोंसो जों सलिउसनखौ खालामनो हायो रायज्लायलायाब्ला सलिउसन जाया आरो बिदिनो दुखु मोनलांबाय थायो
माने दुखु मोनलांनाय गाज्रि मोनलांनाय जाबाय थायो जिखानो हक माने मिलायो मिलाया लोगो हमलायलायनानै खेबसे रायज्लायनाय माथो फैसाफोरखौ ओरैनोसो जोङो माने गारलाबायो नङा होमबा जों इउटुबारफोरा बहाबा मोनदोंब्लाबो एसेबाबो बहाबा जों गारलाबायो स' बिनिखायनो जों बेखौ खेबसे जास्ट लास्ट जेनेबा लास्टबो हमनानै ला गोसोब्ला नोंथांमोना खेबसे जास्ट माने जों खौसेथिनि थाखाय इउनिटिनि थाखाय जों मा सावरायनायनि गेजेरजों मा फिथाइ दिहुननो हायो बेखौ नाजानायजों आं बे खामानिखौ मावनो सानदों स' बेनिखायनो नोंथांखौ रिक्वेस्ट खालामो प्लिज फैबानो जाबाय एक्सट्रा इउटुबारनो मेसेज हरबानो जाबाय एक्सट्रा इउटुबारा लिस्ट खालामबाय एक्सट्रा इउटुबार लिस्ट खालामनाय हिसाबै बेवहाय गोबां सुबुंफोरनि लिस्ट दङ 132 सिम लिस्ट दङ रायजो राजाफोर स' बिनिखायनो नोंथांमोनखौ काइन्डलि एटेन्ड खालामनो लुबैयो आङो माने बेवहाय आं लिंक माने लकेसनखौ खोन्थासिगोन बेनो जाबाय जा रङियानि मिलन हटेल होननाय मोनसे दङ जायगा आं बेखौ डिसक्रिपसननि माबायाव होगोन आङो बेखौ आङो डिसक्रिपसन लकेसनखौ आङो दा डिसक्रिपसनाव होथ'वा खिन्थु आङो नेक्स्टआव आङो आपडेट खालामना होगोन खिन्थु जाबाय गासैखौबो आङो रिक्वेस्ट खालामो गासैबो फैबानो जाबाय अनलि इउटुबाराल' फैबानो जाबाय लोगो लाबोलायनो गोनांथि गैया आरो इउटुबाराल' फैबानो जाबाय माबा मोनसे खारनाव लाबोनाय बेलेग खोथा रिजन थायोब्ला बे बेलेग खोथा खिन्थु माने इम्परटेन्ट प्लासो आरो ना स' काइन्डलि नोंथांमोनखौ एटेन्ड खालामजानो लुबैयो आङो बे बड' इउटुबार एस'सियेसननियावहाय जों बयबो खौसेथि लोगो हमलायलायनि आरो लोगोसे रायज्लायलायनि थेंक इउ स' माच गाइस